मुसलपुर ब्लक UPPL दोलोनि जर'खा मेल जुथुमदों। आथिखालाव UPPL सरकारा रायजो राजानिफ्राय जेबो रोखोमनि अजद लायाजासे रायजोफोरनि थाखाय सौफैनाय रांखौ जाख्ल'नाय थगायनाय गैयाजासे बिटिआर हालाम जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं। BTCनि मोनब्रैजे बियाबावनो जौगालु खामानिखौ मावगासिनो दं आरो दोलोखौ गोख्रों खालामगासिनो दं खुंथाय गोहोनि सरकारा, जायनि थाखाय रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोननो हादों। 24 नं मुसलपुर ब्लक UPPL दोलोनि सेथि बोसोरसालिया जुथुमानि हाबाफारियाव बाहागो लानानै EM राकेश ब्रह्मआ बुंदों। मख'नो गोनांदि 24 नं मुसलपुर ब्लक UPPL नि सेथि बोसोरसालिया जुथुमानि हाबाफारि बायदियै फुंनि समाव दोलोनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो मान बावनाय, बिफां फुलि गायनाय बायदि बायदि हाबाफारिखौ खुंनाय जायो। मुसलपुर समस्थियाव जोंनि रायजोफ्रा जोबोद गोजोननाय, मानो होनबा आं हागौमानि जोंनि गासैबो वार्कारफोरखौ लानानै जोंनि BCDCनि चेयारमेन आरो जोंनि प्राइमारिनि सभापति सम्पादक मेम्बार गासैखौबो लानानै जोङो जयै सावरायलायनानै सान हर मोना जेबो रेस्ट लायागारा जों खालि मानसिफोरनो जोंनि रायजोफोरनो जों सार्भिस होगासिनो दङ आरो बेनि फिनजाथाया दिनैबो खमियो बेवहाय 2000 जोंनि डेलिगेटआ बेयाव बाहागो लानो थांगासिनो दङ। बेनो फोरमान जे फैबाय थानाय समफ्राव मुसलपुर समस्ति जि रोखोमनि UPPLआव स्ट्रं गसंथानानै दङ, बेबायदिनो बाखि 40टा समस्तियावबो लासैनो जानो थांगासिनो दं, बे आंनि फोथायनाय। जे जों आगोलनि समाव मोनसे गोलाव सम थांबाय 17 बोसोर समाव बे गाज्रि बेंथाइ समाव जोङो बे खेला दुला मोसानाय मुसुरनायनिफ्राय जोबोद जानगाराव थानांदों। बेनिखायनो जोंनि समाजनि साननाय हनाय बे एसे गाज्रि लाइनाव थांदोंमोन। बेखौ फिन आरो रिभाइभ खालामनानै सेंग्राफोरखौ मोसानाय मुसुरनाय, गान खननाय, फिल्म बानायनाय आरो गेलेनायाव बिराद मोनसे उत्साह लाबोनायनि थांखिजों आं जेसे हागौ एसे 100% सार्भिस होनानै क्रिकेट, बेट, बल, भलिबल बेफोरखौ आं गासैखौबो जोंनि बे दिहिरा आरो मुसलपुर समस्तियाव आङो बेखौ हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो जोंनि लाइमोनफ्रा जोबोद माने उत्साह, गोबां रोखोमनि उत्साह, आंनाव गोबां रोखोमनि माने आंखौ स्पिड होगासिनो दङ जे सार नोंथाङा बे खामानिखौ मावबाय था, जों नोंजों सारजों दङ आरो बे खामानिया सबसे बेस्ट खामानि होननानै बयबो बुंदों आरोखि। बे जोंनि देरहानाय थांनाय जोङो जिहेतु ISPL खेला जोङो फाथिदोंमोन, बेनि उनावनो भारतनि जि माने फुटबल फेडारेसननि आफादगिरि बिथाङा फैनानै बुंलांखादों जे आं बेवहाय जिहेतु जुग जानानै बेफोर ओनसोलाव बेबायदि खेला दुलाया सोलायफेराखैमोन, बेवहाय बयबो मिथिखागौ हाथियारनि मोनसे खेलासो सोलियोमोन, गतिके बे गैलिया, बे कालचारखौ गारबाय। दा बेनिखायनो भारतनि गिबि मन्थ्रिनिफ्राय लानानै आदिकरि गासैबो मोनथिजोब्बाय जे बेयाव सान्थि फैबाय, बेवहाय दिनैनि दिनाव सन्तोष ट्रफिबो खेला जानो हायो। आं खावलायगोन सन्तोष ट्रफिखौ जेन गासैबो जोंहा दाख्लै जे रोखोमनि ISPLखौ जोङो पार्टिसिपेट खालामदोंमोन, सन्तोष ट्रफिखौ नायनोबो जानो जावोर थांनानै जोंनि समायना रमायना क'क्राझार जे सहर बेखौ जाहाथे बुंफबहोजोबो आरोखि। ISPLखौ फुटबलखौल' लानानै खालामनाय जादों, नाथाय जोंनि गोबां इभेन्टस दङ जायखौ ISPL बायदि खुंनो हानाय मोनसे राहा दङ, बे बिथिङाव नङा। जों मिथिखागौ जे जोंनाव फुटबला नाम्बार 1 गेम, गतिके फुटबलखौ बेस खालामनानैसो आदिकरि गेमाबो जागोन आरो जोङो ब्लक लेभेलाव भलिबल मोनसे सोलिगासिनो दङ। BJP आरो UPPLनि दैदेननायाव प्रत्येकटा गामि दा काबादिनि मोनसे कम्पिटिसन फैगासिनो दङ। अलरेडि सनितपुर, धेमाजि, आं दाख्लैसो बेयाव थांनानै बेफोर जायगायाव आं बेफोरखौ बेखेवनानै फैनो मोन्दों आरो दा दिनै मुसलपुर बेयावबो बावैनो फैगौ सप्तानिफ्राय गामि काबादिनि कम्पिटिसन मोनसे जोङो BJP आरो UPPLनि दैदेननायाव मोनसे हाबाफारि लादों। बेजोंहायबो जोंनि लाइमोन सिख्लाफोरनि जि माने स्पिरिट गेलेनायनि जि टेन्डेन्सि बेफोरखौ आरो रिभाइभ आरो खनसेबाव बोखांनानै लाबोनानै मोनसे जांख्रिखांथाय लाबोनायनि सेस्टाजोंनो बे खेलाखौ आरो जों बानायदों। क्रिकेटखौबो बावैनो गिदिर क्रिकेट खेला जों मोनसे क्रिकेटनि फिल्ड जोङो टारगेट खालामगासिनो दङ कुमरिघाटायाव। दा बावैनो बे क्रिकेटनि फिल्डआबो हयथ' जानो थांगासिनो दङ। अब्ला जोङो IPL फोर बायदि खेला जोङो जोंनि BTR आवबो मोननो थांगासिनो दं आरोखि।